गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। आं एक्चुअली दिनै निसिमा खैला मैला एरियायावहाय पर्बत जरायाव दंफैयो। बिदिब्ला जों बिथांनाव सिदायैनो सोंग्रोनानै लाग्रोनोसै। दिनैहाय जाय मानसिया दिनै अबस्था गाज्रि जाना दं बिथांनि बारैसो माखासे दिनै जयन्त बसुमतारी MLA बिथांनि सायावबो सिगाङावनो बुंखानाय जाबाय। जयन्त बसुमतारीनि सायाव बाथ्राखौ बुंनाय जागोन। थ' बिदिब्ला जायनि न'खराव फैदों बिथांनि न'खौ सिगाङाव आं खोन्थाग्रोनो सानदों। बिथाङा मा अबस्था दङ ओमफ्राय आरो मानसिखौबो एसे खोन्थानो सानग्रोदों। बे फंबायखौ गासैबो नुबाय जानांगौ बा लोगो मोनबाय बिथां सोमदोन बरगयारिनि चेनेलावहाय नोंथांमोना नुबायबो बा मोनथिबाय जानांगौ। थ' बिनि बारैनो माखासे बाथ्रा बिथाङा दिनैहाय बिथांनि बारै दिनै जयन्त बसुमतारीनाव माखासे खोथा बा माखासे जिनिस अनसुंथाइ बिनो होनानै थांदोंमोन। नाथाय बावहाय नैबे MLA जयन्त बसुमतारीया माबायदि बेबहार खालामबोदों माबायदि खोथा बाहायहरदों दिनै बिथाङा पार्टिखौ लालायनानैसो खोथा बुंहरदों। थ' बिदिब्ला जों बिथांनाव सिदायैनो सोंग्रोनानै लाग्रोनोसै आरो बिनानै बिथांमोना मा बुंहरखो? बिथांमोना बुंबाय जों मा हिसाबै बिनो थांदों माने जों बे गथ'नि थाखाय बिराद रायजोफोरनाव बिबाय, रायजोफ्रा अननानै हरबाय जोंनि सोमदोननि इउटुब चेनेलनि गेजेरजों। दायो बे फैसाया थोआ, बेनो 2 लाख थाखा नांगौ अपारेशननि। ओमफ्राय बेवहाय ओरै BCDCनि मेम्बार ब्लकनि प्रेसिडेन्ट बिसोरनोबो होबाय, बिसोरबो जेबो जायाखिसै बिसोरजों जेबो जायैखाय माने जों गोजौआवनो थांनायसै होननानै खस्थ' खालामलायनानै जाने जयन्तनाव थांदोंमोन आरो जों जयन्त MLA-नाव। बिथाङाव थांनानै जों थांबाय जिरायहैबाय। बिथाङा सोंदों बबेनिफ्राय फैदों मानि फैदों जों खोन्थाजोब्बाय। ओमफ्राय लास्टआव बुंबाय जों माने बेबायदि जानानै दं, बेमारि आथिं बायनानै दं, बेखौ अपारेशन खालामनो गोनांथि, 2 लाख थाखानि गोनांथि, सारनाव थाइसे थाइनै मोनोब्ला मोजां जागौ होनना बे हिसाबै जों थाइसे थाइनै सहाय बिनो फैदों। बिथाङा होनबाय नोंसोरो प्राइमारि थ्रुयै मावनो हायो। जों बुंबाय प्राइमारि थ्रुयै जों मावजोब्बाय, गामिनि मेम्बारनो जों होबाय, ब्लकनि प्रेसिडेन्टनो जों होबाय। बिथांमोना जेबो खेरखेरायाखिसै, बिनि थाखाय जों डाइरेक्टआव फैनाय जादों होनना बुंदों। ओमफ्राय बिथाङा बुंदों होमबा नोंसोरो जोंनि नङा, बे खोथाखौ डाइरेक्ट बुंदों आरो बियो। थारैनो नोंसोरो UPPLखौ सापर्ट खालामाखैमोन नामा? UPPLखौ सापर्ट खालामनाया बे जेनेबा खैलामला BCDCनि जिखिनि लिडारफोर दं, सोरबा दायो माने दानि मानसिफोरथ' गोदान एसे फुराना जाखिनि ब्लकआव बिबान गोनां बिसोरो मिथिगौ बिसोर अबे समनिफ्राय बिसोरो UPPआव खाथिबोदों। बिथाङा ना सारनानै जायो। दिनै गाबोन क'क्राझाराव राजा लामा जथेनांगौ होमब्ला दिनै ना साहैनांगौ बियो 200 थाखा मोनबाय, 100 थाखा खरस लाबोनानै 100 थाखा बिदि लाना फैनानै गाबोन खरस खालामहैगोन बियो। बेबायदि मानसिमोन। दिनै रावबो नङा नंखायै बुंदों होनना बुंनो हानाय नङा बिसोरो। मिथा साखि गसंनो हानाय नङा आरो बेबायदि खाथिग्रा मानसि बिसोरो। जेब्ला PCDRनि राजा लामा गाथेनाय जायो अब्लानि समाव बिनि बिमा आरो बिफा सानैबो थांखाफायोमोन। आं रायजोफोरनावहाय बेखौनो खावलायो जानाङा आथिङा फाहामनो हायो आरो आं गोदान जिउ मोनफिनो, आंनि गासै सिमांफोरखौ आं जाफुंहोनो हायो, बेखौनो आं खावलायो रायजोफोरनावहाय जे अनसुंथाइ हरनो आंनि मोखाङाव नायनानै। मा क्लाससिम फरायनायमोन बाबुआ? आङो क्लास 8 सिम फरायबायमोन। दा ओमफ्राय नोङो ओरैनो फरायफिननो गोसो दङ? फरायफिननो गोसोमोन। सार MLA-नाव नोङो मा जयन्त MLA-नाव मा खावलायनो सानगोन नों? आं सारनावहाय बेखौनो आङो जि बेमार आथिंखौ नायनो बेखौनो आं थाइसे थाइनै हरोब्ला आं मोजां जागौमोन, मोजां मोनगौमोन आं। जा आंनि बे आथिंनि बेमारखौ नायनो थाइसे थाइनै हरो मोजां मोनगौमोन, बेखौनो आं खावलायो। बेसेबां गोबाव जाखो नोंनि बे आथिङा बेफोरबायदि थाबायनाया? आं बिदि जानाया 7 बोसोर जाबाय। नोंथांमोना जायफ्रा आंनि बे चेनेलखौ नायदों नोंथांमोना मोनथिबाय बा बुजिबायबो जानांगौ। बिथां जाय बाबु जाय फंबाय बिथांनि आथिङा
उन्दै समावहाय फार्स्ट टाइमाव खेला गेलेनानै गोग्लैनानै बायदोंमोन बायनानै बिनि उनावहाय ट्रिटमेन्टखौ होदोंमोन बिनि उनाव बेगेंआ एसे उसुबिदा जानानै दा थाबायनो हायै जानो जाय हक बाथ्राफोरा बिदिनो दिनैहाय जोंनि बे खुंथायाव थानाय बिथाङा माबायदि खोथा बाहायहरदों जों दुखुबो नांदों बिथांखौ आं दिनैनि दिनाव सोंखारिनो बा आं सेकेन्ड टाइम लाबोबावगोन अननानै बिथां बै बाबुनि मोनसे एकाउन्ट होनानै होदों बे एकाउन्टआव आंनि चेनेलखौ जायफ्रा नायदों नोंथांमोना एसे एनै जाखिनि हरनो हायो थाइसे थाइनै MLA नाव थांदों MLA आबो दिनै मोजां रेसपन्स होआखै गुबुन गुबुन दैदेनगिरिनाव थांदों मोजां रेसपन्सखौ होआखै दिनै बिथांनि न'खौ नोंथांमोना एसे नाय आरो बे न'आ बे बाबु रायजोनिसो हादै बिबो हाया रायजोनिसो ओमफ्राय बावहायनो न' एसे मोसा गालगाब लुनानै थादों ओमफ्राय न'नि अबस्था बे बारावथ' आरो दै बार गिदिर फैयोब्ला बे न'आ थागोन ना थाया नोंसोरबो मिथिखाबाय नुनानै हालादखौ नुनानै ओंखायनो आं मोनसे गुरै खावलायनाय जायफ्रा आंनि चेनेलखौ नायदों बिथांमोना बे बाबुनि न'खरनि नोंथांमोना जाखिनि हरनो हायो दिनै जोंनि खुंथायाव थानाय बिथांमोना होयोब्ला नायोब्ला बिथांनि मा 2-3 लाख 10-15 लाखब्लाबो बे सुबुंनि थाखाय गारनाया गिदिर बाथ्रा नङा दा बुङोब्ला गोलाव खोथा जालाङो दा बेफोरबायदिखौ बुंनोबो लुबैयो माने बाबुनि मोखांखौ नायनानै माखासे बाथ्राखौ बुंला थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना प्लिज आं मोनसे खावलायनाय बे बाबुनि नामावहाय थाइसेब्लाबो नोंथांमोना बिनि एकाउन्टआव सोनानै हरबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि